बोरो माखासेफोरा जोलैनि आंगारफोर नोंसोर बिदिसो मिउजिक स्कुल खुलिलानानै बिदि गाज्रि गाज्रि सावथुन बानायो दिनैनिफ्राय स्कुल खुलिबावथों नोंसोरनि साफा साफा बिगुर बुसिजोबगोन आं जाथिनि मान सनमान जाग्रा नोंसोरो बिमा बिफा हारिनि खोथा साननो सोलों नों बेनो नङामोन दा पनस्टारा नङा माथो आदामोन बुनांला बुनाङा नोंसोरनो हारिनि मान सनमान जाग्रा गुबुन हारिजों मुगै जाग्रा मोजाङै खोनासं गाबोननिफ्राय क्लास बन्द आरो खुलिबावोबा दिगदार दं जागोन दे रिदोम बेफोर मा जाखो आरो बे सिख्लाया सोर बेफोरनि सोमोन्दै आं जेबो मिथिया आंजों सोरबा गेम गेलेदों रिदोम रिदोम रड फर रिदोम आदा अ मा बे नोंसाजोलाय मा फाग्ला फाग्ला भिडिअ दिहुनलाबायदों मा भिडिअ दिहुनलाबायनांगौ बेलाय फोथाया र' नोंनो देखायनो र' आं नायलाय नंमारगौ ना नंमारा नायलाय हाट है फाग्ला जाबाय खोमालै बिफा फिसा आफा आफा नों मानो बिदि खालामदों फिसा आं दा माबाखौ जों बाहेरायाव खोनाबावनांगौ आफा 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 दरजाया खेंलाय आफा आफा आं मिथिगौ आफा नों सिङावनो दं दरजाया खुलि आफा आफा आफा
सरि सार। जेबो नङा दे। आं नोंसिनि इनस्टिटिउटआव थांदोंमोन, बेयावनो नोंनि खोथाखौ मिथिबोदों। आंनि लोगोफोर आरो गुरु सारा माबोरै दं सार? लोगोफोरा गासिबो सेरखा बेरखाय जाजोब्बाय आरो इनस्टिटिउटखौबो रायजोफोरानो बुफाय बुसि खालामजोब्बाय। गेजेराव आं नोंखौ खोब नागिरबाय थादोंमोन आंनि मोनसे फिल्म प्रजेक्टनि थाखाय। दा लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। आंनि सायाव सोरबा गेम गेलेदों सार। आं माब्लाबाबो बिदि रावबो सिख्लाजों देहायारि सोमोन्दो लाखिफेराखै। आं दा गोबां मुस्किलनि गेजेरजोंसो थांनानै दं। आंनाव आरो रोजाबनो हानाय गोहो गैला सार। सोर बुंदों नोंखौ नोंनाव रोजाबनो हानाय गोहो गैया होननानै? सार, आं जुदि रोजाबो आंनि गोरबो बिखा सोलेर गासिबो गाबखांजोबो। मानोना आंनि दोंफ्रोमबो मेथाइयावनो सुदेमनि मोदोमनाय हाबखोमानानै दं। आंनि दोंफ्रोमबो मेथाइखौनो सुदेमा देंखो होजोबनाय। आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुदेमा आंनि थैयाव बोहैफैयो। अब्ला आं गावखौनो सामलायनो हाख'वा मोनो। रिदोम, ओइ रिदोम। मेथाइ होननाय बेसादाव गोबां गोहो दं। बे गोहोआ मोननै गावस्रानाय गोरबोखौबो गोरोबहोफिननो सम नाङा। नों सुदेमखौ मोनफिनगोन। नाथाय बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ लानो नाङा। बेजों टेनसना बारायोसो, अके? आइ सुदेम, नै जों फोथाराव थांनोसै। मास मोनथामानो जालांबाय आरो नों बेसे सान नेहैबावनो? बेयो सानसेब्लाबो फैगोन आफा। नाथाय माला फैगोन आइ? नोंनि देहा सोलेरा दि दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जालांगासिनो दङ, नों बेखौ थद दंना गैया आइ? आंनो साननैसोल' सम होबावदो आयै। आं आरो नोंसोरखौ दुखु होथारनो नंलिया। दुखु होनायनि बाथ्रा नङाहाय आइ। नों नोंनि मोजां मोननायनि फारसेल' बांद्राय गोसो होथारबाय। बिमा बिफानि फारसेथ' एसेबो सानथाराखिसै नों आइ। बिदि दाबुं आयै। आं नोंसोरखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो। गुबै खोथायानो जादों आं रिदोमखौ दाबो बावनो हायाखै। बेखायसो बहा थांगोन आं रिदोम? हरखाबै आंखौ सिमां नुनानै बहा गोमाना थाहैखो? नाना आंखौ बावबाय? आं बावाखै सुदेम। आंनि जिउनि जोबथा हांसिम नों अराय आंनि गोसोआव दोहौ जानानै बोहैबाय थागोन।
नोंजों चेलेन्ज लानो फैदोंमोन दालाय मानो सिरि सिरि जानांजोबखो र' सालाखौ खनसे एदावना फैनि आंबो थांफानो नामा नाङा आं हारसिं थांगोन ओइ बाबु मालिकफ्रा न'आव दङ ना मालिक आदैयाथ' न'आव दङ नाथाय आदायासो न' गारनानै थांनाया गोबाव जाबाय न' गारना थांबाय छी दुखु मोनबायलां फै आदा सिङाव आदा नों बावनो जिरायथ' आं आदैखौ लिंहैनो फंबाय बे फट'फ्रा ए नैबे आदा रिदोम नैबे आदै नैबे आदा रिदोम उन्दै समनि नैबे आदा रिदोम बिदा जेक दे नों थाथ' आदै फैगासिनो दं बोरो आलासि फैदों होननाया बहाथो थांखो सुसिल आलासि फैदों होननाया बहा थांखो मानसियानो थांफिनबायसो माथो आदै थांफिनबाय औ आदै बेबा सोरमोन दे जेक नों मोसा दे सिखारखादो नोङो आरो नों मेथाइ रोजाब दे आं हारम'नियाम दामगोन दे रेडि 1 2 3 गो दे दे बाबामोन दिनै जाथावबाय दे गाबोन प्रेक्टिस खालामफिनसै ओम औ ओमफ्राय जोंहा मा सानमारखो ओमफ्राय आंखौ माला लांगोन दे औ आयौ मा खालामनाय जाखो बे मा खालामनाया दै सोंदों नोङो
रायबाय थायो नोंलाय आं जेजों रायलाया नोंहा मा अरजादों आं नोंनि फिसाय आरो नोङो बे गथ' खुदिया सानैनि बिमा एसे लाजिनो सोलों लाजिनो नोंसो सोलों गोरजिया साला आइ आफानि सम्पथियाव नों दिनै थानानै दं थु मुजुया नोंसोर सम्पथिखौहाय मुजुनसो फैदों आइ आफानि सम्पथि नङाबा गाबोननो लानानै थैगौमोन नोङो थालां बे न'आव थां जेबो अरजाबाया नों बायदिया नायनो सानसे नोंनि नोमफोरनिख्रुइ 2 गुन बांसिन माहाजोन होननानै दिन्थिगोन आङो थ' माबामोन आफा आं आइजों थालांसै आइखौबो उनाव नायफिननांगोन ना नुबाय नों गथ'नि गुनखौहाय गथ'निफ्राय सोलों नोङो बाबाजों नोंनि आइजों थालांदो जों सानसे समावहाय लोगो मोनफिनगोन आइ बहा थांनो नागिरदों फै आं जेरावखि लाङा नों फैफाल' ए नों फैबाय औ आं फैबाय बे खुदियालाय सोरथो नोंनि फंबाय नामा नङा आंनि फंबाय नङा अब्लालाय सोरथो बेयो आंनि फिसालासो मा फिसाज्ला नों हाबा जानायसो नोंथ' आंनो माब्लाबाबो खोन्थाफेराखैमोन नोंनोथ' बुंदोंमोन ना आं जेखियानो जाया मानो नों बजबगोन होननानै आरे बिदि होननानैथ' गुबुननि न'खरखौ सिफायनानै आं नोंखौ बजबनो हाया सरि रुपा आंहा गिदिर फाब जागोन दासो फाब नांगोन होनदों नोङो आंखौ इसिबां बोसोर लाइन मारिनानै बिनि फिसिनायखौ सोर होगोन बे नोंनि गोरोन्थि एफा गिदिर फिसा हौवा थानानै सोरजोंबा फेसबुकआव वाट्सएपआव लाइन मारिनाया मोसौ बुरिया गांसो गोरलैनो गोनांसो जाबाय नोंना थोद मुगै सुगै रथ' आं गावखौनो मुगैबाय आं गावखौनो मुगैबाय सोर जाखो हो जेक नों मानोथो खोमसियाव जिरायना थाखायो जिरायना थानायावनो दो उन्दुलांसनदां हा खिथाया हसियालाय मानो इसिबां हराव फैब्रबखो मोनसे खोथा सोंब्रबनोसो फैदोंमोन आं फनाव सोंब्लालाय माथो जायोमोन फनाव सोंजानाय सोंलु नङा बे आयै फनाव सोंलायनो हायि माथो सोंलु बेलाय दे बुं आयै नों दा बायदियाव आफाखौ लोगो मोनफिनोबा नों बेखौ बजबफिनगोन ना आयै मानसिनि थाखाय बै समखौनो नेनानै दं आं जेक दाबायदियाव नोम्फाखौ लोगो मोनोब्ला
थोंजोङै आथिं हमनानै खुलुमगोन आङो। साबायखर आइ आं नोंनिफ्राय बे रावखौनो लुबैदोंमोन। बहा थांफिननो नागिरखो इसिबां हर गेजेरावलाय? मावनांगौ गोबां खामानि दंबावो आइ। जेबो सिन्था खालामनाङा नों रिदोम, आं दं। बेस्ट अफ लाक। जिउआव नोंल'मोन रावबो गैयामोन बुजिस'हायामोन नोंनि अनगा समाबो जोबनो गैयामोन नों खाथियाव थायोबोला मानो गावस्रानांखो जोंनि मोजां मोननाय मादायनि साजा मोनखो जोङो बेनो नामा मोजां मोननाय जायो नामा उसाव बादा बेनो नामा मोजां मोननाय जायो नामा उसाव बादा। नोंथां मानसिया जेबो बेमार गैया नाथाय लोरबां जानानै दं। मोनसे गिदिर टेनसना मानसिखौ गाग्लोबना लानाय बायदि मोनो माने गोसोनि बेमार। जानायखौ सम बायदि होबाय था दे आं थांसै। गोरबोजों मोनदांदोंमोन आङो दिनैबो गोसोखाङो नोंनि मिनिनायाव गोजोननाय दंमोन गोमोरखोमानो दिनै अननायनि जोंथियालारि जाबाय दिनै नों ओइ बेथ' रिदोमथारलै खोनासंलाय। नंमारगौथ' रिदोमानो रिदोम ना नंगौथ' रिदोम मार।
सोर दं बायजोआव? सोर दं बायजोआव? सिङाव हाबफै। नों सोर? आरमान गाबदों? Cik, आंनि फिसा आं मिथिखागौमोन नों सानसे समाव आंनि न'आव फैगोन होननानै फिसा बोरै आं आंनि फिसाखौ एसे नायनो लानि माथो देन्जार थाग्रा फिसालाया गाबनाङा बाबा आफा आं आइखौ लाफादो मा आइया गोदोनि बायदि नंला बियो सिगां समनि बायदि गोथार जाफिनबाय नों मानो सिरि थाखो आफा जागोन दे आफाया जुदि आइखौ निमाहा होनो हायाबा आं आइखौ लाना थांफिनसै बहा नोमायालाय आयै नों हाबफै Lupa. आरे रिदम नों बेवहायसो सारा बड'लेण्डआव र' जाजोब्बाय मिथिगौ ना नोंनि गारांखौ खोनानानै नाथाय आं मोनसे बाथ्राखौसो बुजिनो हायासै नों नोंनि मुं आरो फट'खौ मानो होनो होदिया बिदिनो आन्दोआवनो थाथोंसै सार नङाबा सारानो उसुबिदा जागोन मानो उसुबिदा जानो
पर्न स्टारखौ सुबिदा होदों होननानै मानसिफ्रा बुंगोन। हे नों बे जाथायखौ मानो गोसोखांबाय थायो? गोसोखाङा साननानैलाय बहाथो खारग'नो सार, मालाय गोसोआनो गावनि गोसो बादिसो सोलिखायोबा। दे नोंसोर सिंगार मानसिफोरजोंलाय खोथायाव बहाथो देरहानो जोंलाय? रथ'लाय सार, आंनो सार नोंनि हेल्प नांगौ। बुं। सार आंखौ बड'लेण्डनि बाहेरायाव साननैसो दोनहरथ'नो हागोन नामा? हागोन, नाथाय मानो? आं थांनानै थानो हाखवा मोनदों सार। सुदेमनि खोथा गोसोआव फैब्लानो जिउखौनो बारग'लांनोसै बायदि मोनबाय थायो। सिबाय दाबा माबादि हालोदाव दं? आइ सुदेम, नों मा खालामनो सानखो? नों बिदि जाया लोङा सानबेसे थांनानै थानो सानखो? आं मा खालामनो हायो? आंबो गोबां नाजादों। खबरसे ओंखाम जानो, थोबसे दै लोंनो। नाथाय गांनाय उखैनाय गोमालांजोब्बाय आंना। सामब्राम रिदोमखौल' राव होफैग्रा बायदि मोनग्रा जालांबाय आं। बेखायनोथ' आं बुंदों, नोंहा जुदि बै सेंग्रानि सायाव फोथायनाय दङब्ला नों गावनि सोलेरखौ मोजाङै लाखिग्रो आइ। देहायानो गैया जालांब्ला बोरैथो लोगो मोनलायगोन नोंसोरलाय? बिबारि, ओ बिबारि। फिफा, नों जौ सोलोंनानै फैबाय? औ, दिनै एसे लोंदों। सानफ्रोमबो फिसानि दुखुखौ नुनानै आंनि गोसोआ बायग्लिलांबाय बिबारि। बिदि सानफ्रामबो जाया लोङा थाबाय थायोब्ला बिमा बिफानि सिगां गावसो। बिफा, नों मानो बिदि बुङो? बिबारि, फै आंनि सेराव। आइ सुदेमा जोंखौ दाबायदियाव गारनानै थाङोब्ला जोंबो फोथायना लानोसै। नों गिगोन नामा बिबारि? मानो गिनो? आं जुदि आंनि जिउखौ नोंजों फोजोबफानानै लानो हायोब्ला आं आंखौनो खाफाल गोनां होननानैसो साननानै लागोन बिफा। अब्ला जाथाया बिदिसो। नोंसोर बिदा फंबाय सानैया बिदिसो जालाय मोनबाय। मिथिस्लाबियाव गोबां गोरोन्थि जाबाय आफा, नाथाय बेफोर गासिबो नंखायखासो। रिदोमा रावबो सिख्लाजों बिदि जायाखै। बियो जास्ट भिडिअ शुटिंसो। अब्लाबो गुबुनाथ' बेखौ बुजिनाय नंलिया। जेक, जाथायखौ नों जागायजेनदों, नोंनो फोजोबनोबो नांगोन। नों जेरैबाबो रिदोमखौ नागिरनानै लायफिननांगोन। आं लाबोफिनगोन आइ। रिदोमनि मेथाइखौ बरगयारि सारा आपल'ड होदों। जेरैबाबो रिदोमा सारजोंनो दंफाखायो। फाग्लाया रुमखौनो उखुन्दै खुन्दै खालामजोब्बाय। हामालै सार, अयनायनो गंनैल' खाथारसैमोन। नोंनि फ्लाइट टिकेटआ जाबाय।
साननैसो गयाव थांना बेरायना फैदो दा बेलासिनि 4 बाजियावनो नोंनि फ्लाइटआ थेंक इउ बस आरो हा मोनसे खोथा बैसागुआव मोनसे प्रग्राम एरेन्ज खालामदों नों बाहाय रोजाबनो नांगोन पाब्लिकनि डिमान्ड रायजोफोरनि सिगाङाव रोजाबनांगौआ एसे गोब्राब जागोन नामा बस रायजोफोरानोथ' नोंखौ डिमान्ड खालामदों नों जेबो टेनसन लानो नाङा नाय रिदोम मेथाइनि महिमाजों देरहानो हानाय बे मुलुगाव जेबोआनो गैया नों जेब्लायबो बे बाथ्राखौ गोसोआव ला सुदेम नों बेवहायसो आं नोंखौ एसेबां नागिरगासिनो दंमोन हाबाब नोंनि सोलेरा एसेबां गाज्रि जालांबाय सोलेरनि खोथाखौ मा बुंनो लिसा समजों लोगोसे बिदिनो सोलायलाङो सुदेम आं नोंनो मेथाइ दोंसेसो खोनासंहोनो फैदोंमोन बियो नोंनि रिदोमबो जाफ्लांनो हागौ नों बेफोरखौ मा बुंनो लिसा नैनो खोनासंलाय जिउआव नोंल'मोन रावबो गैयामोन बुजिसहायामोन नोंनि अनगा समाबो जोबनो गैयामोन नों खाथियाव थायोबोला मानो गावस्रानाय जोंनि मोजां मोननाय आंबो बेखौनो सानदों सुदेम बेनो जानांगौखा गोसोखौ हमथा गोसोखौ हमथा सुदेम गोसोखौ हमथा नों बे गानखौ बहा मोनालिसा डाइरेक्टर बरगयारी सारा गावनि चेनेलाव आपल'ड होदोंमोन अब्ला रिदोमा बङाइगावआवनो थागोन दाथ' लिसा रिदोम मोनसे खोथा खोनासं गोदोनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला मोननै सोलेरा गोजान जायोब्लाबो मोननै गोरबोआ खाथियावनो थायो नाथाय दानि जुगावहाय जुदि मोननै सोलेरा गोजान जायोब्ला मोननै गोरबोआबो गोजानसो जालाङो बे खोथाखौ नोङो जेब्लायबो गोसोआव लाखि आरो खोनासं सोमावसारा नोंखौ गारियाव नेनानै दंखायो बियो नोंखौ एयारपर्टसिम दोननानै फैगोन सोमाव माबायदि सालायदों गारिखौ एसे खरा सालाय
Oh my god! Stay outside, please. सार नों थांग्रोदो फ्लाइटनि टाइमा जाथारसिगोन आं बे मेनेज खालामसै सार मलखौ लांफादो प्लिज सार प्लिज गोनांथि जागोन गोदोनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला मोननै सोलेरा गोजान जायोब्लाबो मोननै गोरबोआ खाथियावनो थायो नाथाय दानि जुगावहाय जुदि मोननै सोलेरा गोजान जायोब्ला मोननै गोरबोआबो गोजानसो जालाङो बे खोथाखौ नोङो जेब्लायबो गोसोआव लाखि सुदेम प्लिज फनखौ रिसिभ खालाम अ सार नों थांनांगौ मा जाखो गोसोआनो थांनो थिनासै थिगानो खालामबाय सार फारसेयाव थांनो ओंखारनाय समाव बिदि जाथाय जायोब्ला थाङियानो मोजां नों थांथ'दो समाव नाथाय सार जेबो नङा नांगौ जायोबा आं कल खालामगोन अके रिदम हायोबा नों आंखौ निमाहा होदो नोंखौ भाइरेल खालामग्राया आंनोमोन मिथिस्लाबैयाव आं बे गोरोन्थिखौ मावफ्लांबाय नाथाय बेफोर गासिबो नंखायजोबमोन नोंजों रावबो सिख्लाया देहायारि सोमोन्दो लाखियाखै बियो जास्ट भिडिअ शुटिंल'मोन प्लिज रिदम हायोबा न'आव फैफिनदो दानि जुगनि सेंग्राफोर दाय गैया मा गैया ओरैनो बुगारबाय सेंग्राखौ
मेम औ प्लिज अन्नानै खोन्थानो हागोन ना पेसेन्टआ मारै दं? ओरैनोथ' जेबो गिनांगौ गैया। भकेल कर्डआ गाज्रि रोखोमैसो खोमजाना दं। दा मानसिया सिरि मोनफ्लांबायोबाबो गोरोन्थियावबो दारायज्लाय। नांगौ जायोब्ला लिरनानै हो, नङाब्लाबो फावजों बुं। मेम औ एसेबां सान बारलांबाय पेसेन्टआ मानो दासिमबो सिरि मोनाखै? आंथ' चेक खालामगासिनो। गासै भाइटेल्सआनो नर्मेल। नों जेबो टेनसन लानाङा। बुं सार। रिदोम प्रग्रामाथ' दा मोनायावनो, नों मा सानखो? सिख्लानि न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनबानो जासिगौमोन सार। थेवबो नों सार रेडि खालामबाय था दे। आं जेरैखि जाया थांगोन। नों जेबो टेनसन लानाङा। नों सार रेडि खालामबाय था दे। आं रोजाबगोन। माबालै सार, सोरखौबा मानोबा आंनि सेराव फैबाय थानाय बायदि मोनदों आं। गोसोखौनो मानोबा सुखुवा सुखुवा मोनथारदों। मा जादोंथाय? दे सार, नोंनो माबा मोनसे हेल्प खालामदो आंखौ। हेल' बस। हेल' खोनादोंना बस? रोजाबनायाथ' गोग्गोम रोजाबनो रोंखायो आं। नों सुबिदाल' होदो। ओरैबायदि रोजाबगोन आं, गौतम बिग्रायमोन बायदि गारामा सिंखावना। माइक्र'फन टाइक्र'फन बक्स सक्स बेफ्रुजोबगोन आं। सार, भाइरेल जानाया फेकसोमोन। आंखौ ओरैनो बेसेबा टेनसन होबाय। सार, प्रग्रामखौ सारा बड'लेण्डआवनो एडभार्टाइज खालामना हो। आं गोसो होसारना रोजाबगोन। सोमावसार, सिख्लाया स्रि मोनबाय। दासो गोसोखौ मोजां मोनबाय आं। आं नोंनो न'खरनि नाम्बारखौहाय हरदों। नों पेरेन्ट्सनो खबर हरनानै बिसोरखौ मेडिकेलसिम लानानै फै।
आदै आरो मादै नोंसोर जेबो जिंगासिनो नाङा मानसिया थिगैनो दङ फैदो थांसै number you are calling is either switched off or not reachable. The number you are calling is either switched off or not reachable. आदै आरो मादैमोन मानसिजों बारा सावरायना जागोन दे आदै आरो मादै नोंसोर बासखौ बेयाव मोनगोन आं मोनसे गिदिर प्रग्राम दङ आं बेयाव थांनोसै माबाफोर प्रब्लेम जायोबा नैबे नाम्बाराव फन खालाम दे हाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आं डाइरेक्टर मिजिं बरगयारी बे समावहाय आङो हरखाबै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आं इउटिउब चेनेलावहाय मोनसे मेथाइ हगारदोंमोन बेनो जाहैबाय बेनो नामा मोजां मोननाय थ' नोंथांमोना खोब अनसायदों बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनो थ' बेनि थाखायनो आङो दा मोनायावहाय हरखाबै मोनसे प्रग्राम एरेन्ज खालामदों आरो बे प्रग्रामावहाय जोंहा बाहागो लाफैगोन बे मिलौदो देंखो रोजाबगिरिया थ' बेनि थाखायनो आं बयनिसिमबो आं गोसो गोरबोजों खुलुमनानै बयखौबो खावलायहरो जे दा मोनानि बे हाबाफारियाव जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंनि रोजाबगिरिखौ हेफाजाब होफैयो बेनि थाखाय आं बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आफा नोंसिनि मार्केटिं खालामनाया जाबायना अब्ला गोख्रै न'आव फैलाय कल्पना अबाव दं नोंलाय रिदमनि प्रग्राम दंनो फैलाय थाबनो नायनिथ' ज'नो हनै गुटका मास्टारा हनै हेलो गाइस वेलकम टू माय बैक कैमरा ओइ लें बेखौबो अभी हम जा रहे हैं रिदम का प्रोग्राम में आया स्कुटिया बावलायलांबायसो हाखुदाखुजों जेबो साला आदै माथो नोंसोर दाबो गारि मोनाखै गारियानो गंसे फैयाखै थ'दो आंजोंनो बहा जोंहा मोनसे गिदिर प्रग्राम दङ प्रग्राम जोबखांबा नोंसोर न'आव दोनलांगोन
खुलुमबाय रायजोफोर मोनाबिलि समनि गोजोन हामलायथि नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय थ' बे समावहाय नोंथांमोननि हांख्राय हरनायावनो सासे मिलौदो रोजाबगिरि जों हांख्रायनानै लाबोदों बिथाङा जाहैबाय बेनो नामा मोजां मोननाय नैबे रोजाबगिरिया बिथांनि मुङानो जाहैबाय सरि बिथाङाथ' गावनि मुंखौ मख'नोनो होआखै थ' बिदिब्ला बिथाङा गावनो फैथोंसै नामा रोजाबनो ना मा बुङो रायजोफोर बिथांनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर आदै नोंसोर बावनो थाथ'दो दा प्रग्राम जोबबा नोंसोरखौ न'आव दोनलांसै दे Didam! Ah, Didam! Jack! Jack, biar Jack! Nenda! Jack! फाड़ दे यारा खोमसिनि